बेसोरखौ सुना थांहोदो जिन्दाबाद 5 बोसोरनि उनाव दिनै हाग्रामा महिलारि सारा सरकाराव फैबाय दा नोंथांमोना माबायदि गोजोननाय मोनदों दा गोजोननाय मोनदों मोजां मोनदों गोजोननाय मोनदों गावनि हारिनि बे बड'लेण्डआव राजा जानायखौ मोजां मोनदों बिराद मोजां मोनदों बाजैयालाय बाजैया माबायदि आंथ' हाजार मोजां मोनखादों हाजार मोजां मोनदों खुसि मोनदों गिलु फालो आजां गाजांनो बे सरकाराव फैफिननायनि भर्ति हाजारसे एकदम गोसो गोरबोजों एखेबारे खर' मेलेम गोसो गोरबो गासिबो आमाय थखल गासिबो गुसु सुग्लायनाय मोनजोब्बाय भर्ति मोनबाय गोजोननाय मोनबाय सान्तिखौ मोनबाय जों बे फैयैफोरखौ सानबाय थायोमोन मा साननानै दं बिसोरलाय मा नुनानै दं बिसोरलाय मबाइलाव माखौ नायखो माखौ खोनाखो बिसोरलाय बुजिनायनिखौ मानो मिन्थिया मोजांनिखौ मानो साननो रोङा नायनो रोङा मबाइलखौ माखौ नायनानै थाखो होननानै आंनि गोसोआ दुखु मोनग्लिबाय थायोमोन ओमफ्राय दा जों फैफिननानै जोंनि सरकार फैफिननानै आं मोजां मोनदों दा बिसोरो फैफिनसिगोन जोंजोंनो बेखौनो मोजां मोननानै थाखाबाय बिसोरो बाजैनिसिम गोजोननाय थाबाय आरो बिनिफ्राय मोनसे कुइसन बाव बे 5 बोसोराव प्रमद बर' बिथाङा माने गोबां माने जौगानायनि खामानि मावदों होनदों दा बिनि फारसे बाजैया मा बुङो जेबो गैया एखेबारे लांदां मोनसेबो जेबो मोनाखै जेबो होनो हायाखै बियो गावसो हाजार जेरावबो हा हु बायनानै लादों जेरावबो न' बां बायनानै लादों बेबो थादोंबाबो बिसोर जेबो मोनाखै बिसोर ओरैनो एसे जौ मोनलोंनाय एसे बेदर मोनजानाय दख'ना गांसे मोननायखौनो आजां गाजां मोजां मोननानै थालाबायदों बे जाम्बा जाम्बिफ्रा जों एथ' लेङोमोन फै जोंनि सरकारा मोजां जोंनि बिपिएफआ मोजां फैफिन होननानै एथ' लेंदोंमोन मानिया बिसोरो उबुजनै थादों ओमफ्राय बिसोरो सानाव नायनो रोङा हरावसो नायग्रा गोजा ओमफ्राय फिसायसो ओंखाम संनायखौसो जायो बिसोरो फिसाया लेखा गोरों थेवबाबो फिसायफ्राबो बे हिनजावफोरखौ लाबोनो हाया ओरैबायदि जाम्बा मानसि दङ बे जोंनि गामियावबो दा बिसोरथ' दा गंबा घरल'सै न'खर गंबाल'खासै जों बिपिएफआव फैजोब्बाय जोंथ' गोदो गोदायनिफ्रायनो जोंथ' गोदो माबायबो होनो बहर होनो मोनजेननायनिफ्रायनो आं बावनो होखादों जोंथ' मोजां मोनखानायखा गोजोननाय मोनदों हाजार गोजोननाय मोनदों जों थेंक इउ बे एसेबां गिदिर देरहानायखौ लानानै दिनै नोंथाङा मा बुङो बेनि सायावथ' आङो जोबोद साबायखरबो बावग्रोबाय नोंनिसिमबो नोंनि चेनेलनि थाखाय आरो जोंहाथ' ओरैबादि लाख'हायै खुसि जाबाय आरो जों बेबायदि खुसिखौ आरो माब्लाबाबो मोननाय नङा आरो बिनिफ्राय जा देरहाबाय हाग्रामा सारखौ आरो बिनिफ्राय माने जोङो 20-25 बाबो जों हगारा एकदम बेयो जोंनो 100% जों हगारा बे इउपिएफएलखौ माने खियाव अननाय बायदि खालामथारगोन जोंखौ जोफ्ले जानायखौ थगायनानै जानायखौ सुबुंफोरनि गोरिब गुन्द्रानि थाखा फैसा थगाय जानायखौ जों फुरा बिपिएफ सरकारा जोंखौ अनखायो आरो माने जोंखौ अनलांबाय थागोन 20-25 बाबो जों बेखौ जों सानफ्रोमबो माने दैलिक इसोरनाव वेलकाम खालामनानै बिबाय थागोन आरो बे 5 बोसोराव प्रमद बर' बिथांनि सरकारनि दिनाव बहुत खस्थ' मोनबायना हाबा मा बुंबावनो सार बेखौथ' ओरैबायदि माने जोंखौ नेग्लेक्ट खालामनानै जाबोखानाय आथिंजों मोनबा गाफुबावगौसोमोन खोमा नाथाय मानसि हिसाबै गानो हायाखै अब्लाबो खोथाजों बिसोर गादों आरो जोंखौ ओमफ्राय जोंथ' माने जेबो माने 5 बोसोर गाहाम जेनेबा सरकार सालायलांदों प्रमद बर'आ अब्लाबो जोङो बिसिनिफ्राय जोङो आथोना खिने 5 फैसाबो जों मोनाखैबो जों नुनोबो थाङाखै ओरैबायदि खस्थ'यै जोङो सोरखिबोदों आरो दानि बाजारनि जानाय लोंनाय संख्रि बानलुनिखौथ' दा रायलायबावसैसो जोंहाथ' माने सोरबा ना गुरग्रा बन फानग्रा जौ फाननानै जाग्रा आइजोफोर दंमोन ना अमा फिसिनानै जाग्रा बेफोरबो दामानो गैया सार ओरैबायदि जोङो हाग्रामा सरकारनि सारनि माबायावहाय बेलायाव अमा फिसानि दामखौ 4,000 बा 3,500 मोनोमोन दा नैबे प्रमद सरकारनि 5 बोसोरनियाव जोङो अमाया
2500 2000 1500नि जोङो फाननांगौ जायो ओरैबायदि मोसौ बाजाराथ' गैखाया मथा मथि गैखाया अमा बाजार दाउ बाजारावबो दाउआबो सेरसेयाव 250 थाखा किल' बा 300 थाखा उपरि बिनि आरो गैया बेबायदि जादों आरो बिदिबा प्रमद बर' बिथांनि दिनाव गेब्लेथारबाय आरो ना पुरा ट्रेक्टरानो पामचार जाबाय बेना आरो बे पामचार जानायखौ बियो फाहामनोबो बिनाव फैसा थाइसेबो गैला बेयो साला हायाव हाखराव जोख्लाय हरखाबाय जों माबायाव फाथाल फुख्रियाव बेखौ नरकआव जोख्लाय हरखाबाय जोङो आरो बियो फैनांगौनि जेबो राहा गैला बेखौ जों दा बायदियाव फैयोब्लाबो अमा खेबनानै खाथि खाथि फैबाव बुरायहरबावगोनसो जोङो नुबाथ' फेसबुक बुलायनोबो हागौ ओरैबायदि जों जोंनानै दंखायोखा औ आं बेखौनो बुंनानै नोंथांनि चेनेलखौ बरायबाय आरो गोजोननाय थाबाय आरो थेंक इउ थेंक इउ आयु मा मा दंथाय मा बुङो दे आं बाजै नोंथाङा बबेनिफ्राय फैदों आङो गाम्बारि प्राइमारिनि गामिया सुलमारि आसा दिनैनि दिनाव 5 बोसोरनि उनाव हाग्रामा महिलारि सारनि सरकारा फैफिनबाय दा बेखौ लानानै नोंथाङा मा बुंनो सानो बिराद मोजां मोनदों जों जेसेबां हागौ माने खस्थ' खालामनानै सारखौ जोङो देरहासार खालामनो हादों बिराद धन्यबाद मोनदों आरो जोङो बेबायदि मोजां गासिनिबो थाखाय बयनिबो बर' खुनु सावथाल बांगाल बासिया जासे अनसायग्रा जोंनि हाग्रामा महिलारि सारखौ जों देरहाहोनो हानानै बिराद गोग्गानाय मोनदों आरो एसेनोसै आसा हाग्रामा सारनि सायाव नोंथांमोनहा फोथायनाय दं बिथाङा रायजो राजाफोरखौ मोजाङैनो नायगोन एकदरे 100 आव 100 नायखागोन रायजो राजाखौ आसा मा बुङो नोंथांमोनहा एसे बुंहरदो बाजिबाय नामा बाजै बबेनिफ्राय फैदों जोङो सुलमारिनि गाम्बारि प्राइमारिनिफ्राय दा 5 बोसोरावथ' हाग्रामाया सरकाराव गैलामोन जाहैबाय दा दिनै सरकाराव फैबाय दा बिनि सोमोन्दै नोंथाङा बेसेबां गोजोननाय मोनदों दा बिराद गोजोननाय 100 आव 100 गोजोनदों जों बे 5 बोसोराव उन्दुनानै थानांदोंमोन जेबो जों मोनाखै दा जोंनि सरकारा फैफिनबाय जों जेखौबो मोननो आसा गासिबो जों बेखौ आसा खालामबाय आरो जाबाय दा प्रमद बर' बिथाङा बुंबाय थादों माने बे 5 बोसोराव बिराद माने डेभेलपमेन्ट खामानि मावबाय माने साख्रि बाख्रि होबाय सुइजारलेण्ड बानायबाय होनदों दा बिनि सोमोन्दै मा बुङो बेथ' ओरैनो खुगाजोंल' दिन थांबाय जेबोथ' होआखै सुइजारलेण्डबो गैया साख्रिबो गैया गासिबो थगायनायानो थगायनाय दा बेनि थाखाय हाग्रामाखौ मोजां मोननानै लोब लोब फैफिनबाय दा हाग्रामा सारानो देरहाबाय दा बहुद गोजोननाय फैबाय आरो ना औ बिराद गोजोनबाय जोङो गोदोनिफ्रायनो जों बे नांगालावनोखा जाबाय दा नोंथांमोनाथ' माने मा होनो फुरा माने बिपिएफ साजायनाय नङा होमब्ला बुंनो थाङोब्ला गोसो मोदोम जिउ माने नांगालनि जाहैबाय आरो ना दा हाग्रामा महिलारियाथ' 5 बोसोराव सरकाराव गैलामोन दा प्रमद बर'नि खुंथायाव बहुद खस्थ' मोनबाय दा नैबेनि बेलायाव दा दिनै हाग्रामा महिलारि सारा सरकाराव फैबाय दा बेसेबां गोजोननाय जों जेनदोंब्लाबो बे हाग्रामा सरकारनिखौ जों हाग्रामा सरकारखौ जों जेब्लायबो नागाराखै जेब्लासिम नांगाल सावगारिया सिगांनिफ्राय सोलिबोदों दासिमबो जों दाबो बावनो दङ जिउआय मोहामै होनानै एकदम थैजुरांजुनि बिनि थाखायनो आं नैबे नांगालनि सावगारिजों मोसादों बयबो नुनो मोनबाय सार बेनो आंनि बुंथिनाया आरो नोंथाङा मा बुङो जोंनाव इउपिपिएल सरकार जानानै जों इउपिपिएलनिफ्राय मोनसेबो गोजोननाय मोनाखै सार इउपिपिएलआ जों गासिबो थगायजोबदों दा जोङो नैबे रबिराम सारनि देरहानायाव जों बिराद 100% गोजोननाय दङ सार जोंनि थाखाय बिराद मोजां सार जों जेब्लाबो जिउ जोबजासे जोङो जिउ देहा मोदोम जिउ जोबजासे जेब्लाबो रबिराम सारजों थागोन सार आंनि सुंद' बिबुंथिया एसेनोसै सार आरो बिपिएफ दोलोआ गोबां माने माबा होनाय दं आरो रादाय होनाय दं माने सरकाराव फैनायनि उनाव माने गोबां आसनिजों रायजो राजाफोरनि डेभेलप खालामगोन दा बिनि सायाव माबायदि फोथायनाय दं आङो 100% फोथायनाय दङ सार बेयो जेरै बुङो एरै खामानिखौबो बे मावखायो सार बेनो सार आंनि बुंनांगौआ थेंक इउ बहुत मोजां औ मादै माबायदि मोनखो दा जोङो बे इउपिपिएलआव थानाया 5 बोसोराव जों जेबो मोनाखै नालाय ओंखायनो दा जोङो बे ओंख्रि मोनसेखौ बेसे जानो होननानै दा जोङो
हौवायाबो आंबो सोलायनाय जाबाय आरो दा जोङो बेखौ नांथारला जोङो जेबो अनसुंथाइ मोनाबा जों मालाय बहा गोजोननाय मोनबावो दा ओंखायनो जोङो बे हाग्रामा सारखौनो बिराद गोसोआ हामफ्लायबाय थाखादोंमोन आगोलावबो हामफ्लायनायनि गेजेराव बिसोरबो बुरखायबाय थायोना दा बेवहाय थाबाय थानाय जादोंमोन आरो जोङो सार ओमफ्राय दा जोङो बोराय बुरि साननाय हयै फिसा फिसौयै जों दा बाहायनो थानांगौ जाबाय जोङो थांनानै थानायखौ लामाखौ नागिरनांगौ जों जेबो अनसुंथाइ मोनाबा जोंनो मानो नांबावगौ होननानै जों सोलायबाय आरो 5 बोसोराव जों जेबो मोनाखै इउपिपिएल आव थादोंबाबो जोंखौ थगायदों बिराद थगायदों सोबख'दों बिसोरो थगायनाय गैया सोबख'नाय गैया होनना बुंनाया जोंखौ बिराद थगायदों आरो दा जोंनाबो हौवाया रागा जोंदों लामा सामा खालामना होनो होनना बुंनायाव जोंना हौवाया बिरो एथ' नेबोबाय गोदोनिफ्रायनो जोङो बाव थानानै बोरायबोबाय बुरिबोबाय जों दाबो मानो अननायखौनो मोना अनसुंथाइ मोना होननानै सोलायनाय जादों आरो सार दा जोङो बेखौनो नांगौ जे जोंहा मावनानै जाग्राखा नालाय जोंहा बे हाग्रामा सारखौनो नांगौ आरो जोंहाथ' थाखा फैसा गैया नालाय मालाय बायदि ट्रेक्टर बायदिसिना होनो नांगालजोंनो जोंहा मावनानै जानांगौ होनना जों बेखौ लाबाय आरो दा जोङो बेवहायनो थैस' थांस' थानोसै बे सारखौनो जोङो अननाय मोनो खोमा होननानै जोङो दा थानाय जाबाय आरो नङाबा जोङो इउपिपिएल आवसोमोन सार थायै थायै थाबोबाय लामा नायबाबो जों अनसुंथाइ मोना नालाय जों दा सोलायबाय आरो जोंहाथ' साब्रै बहर मोनो नालाय दा बिराद खुसि जादों आरो गामिनि थाबायग्रा दैदेनगिरिफ्राबो खुसि जादों आरो गांब्रै गाहाम बहराव नोंसोर बेवहाय थाबाय थानानै जेबो मोनाबा जोंजोंनो फैदो होननानै दा बेवहायनो जों सोलायनाय जाबाय आरो सार दा आं नोंथांनाव कुइसन खालामनो नागिरनायानो जाहैबाय हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव माने जेबो उन्नतिनि खामानि मावाखै होननानै प्रमद बर' बिथांनि सरकारा बुंदों दा बिनि सोमोन्दै नोंथाङा मा बुङो प्रमद बर'आथ' थगायसुलाखा मानो मावाखै जाखो जोंनि लामा मटर फिस बानायनायावनो बिसोर गारि मटर सालायगासिनो दङ सालाय बारा मोनदेरनायखाय बिना बारा फैगोन हायो खुगायानो जोंनि गारि मटर खालामनानै सालायगासिनो दं बिसोर गरबाजेबो बुंनो हाला आङो आरो बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपनि नामै 75,000 होनांगौ बेफोरखौ मोनखाना मोनदा थगाय लेखा फुखा होनासो जोंखौ गलामसिन खालायदोंसो जेबो मोना थगायजोबोसो लेखा फुखा जा बेसेबां गारो फट' बिहरलाय मा बिहरलाय जेबो मोनफेरा जोङो आरो न'खरनि साख्रि होनो होनदोंमोन दा नोंथांमोननि एरियायाव होनो मोनाखै न'खराथ' बहाय साख्रि होनो न'खरनो रोंनाय मानसियानो गैयाबा सोरनो साख्रि होनो हानांगौ बिसोरो रोंनायबासो साख्रिखौ होनो हागोन बेना थगायसुला नालाय गासिबो दा थगायनानै बे गाब्रबाय दिनैसिमाव दा बिथाङा बुंदोंमोन गरिब गुन्द्राफोरनो मावनानै जानो माबा मोनसे सुबिदा होनो होनदोंमोन दा बेफोर सुबिदाखौ मोनखोना मोनदा मोनाखै नंखाथारा बिनि खोथायाबाथाय जों बिसेस खालायखाया आरो एबारसो मोनदों बिसोर 5 बोसोराव जोंखौ बिराद बारायदों बिनि खिथेरा एबार गला बिसोर जोंजोंहाय बिनि खिथेरा गला बेखौ लाफिनथारगोन जोङो खिथेरखौ दा इउपिपिएलनि अबस्थानि सोमोन्दै मा बुङो गेसावखा जेबो गैला बिसिना एबार जेबो गैला मानसिफोरखौनो आङो बिसिनि भाषाबाथाय मिनिनोसो ओंखारो आङो बिसोरखौ खोनाबाथाय 5 बोसोरावबो दा देरहाखाला होनना मिथिखानानै गाबाव गारि मटर बिसिना आलदा फिसायना आलदा फिसालाना आलदासो बायना लाजोबदों दा खनसे जेनबाय हाखाला बिसोरो लाखाजोब्बाय चान्स गैला बिसोरहा एबारहाय एकदम फांगार गैला एबारसो मोनदों बिसोरखौ एबार खिथेर लाखिथारगोन जोङो बिसोरखौ थैंक यू मोजां बहुत ভাল পাইলো আজি মানে আমি এটোই অপেক্ষা কৰি আছিলো যে আমাৰ স্যাৰ আৰু এতিয়া নতুন দুবাৰা চৰকাৰ আহিছে এটো আমি বহুত ভাল পাইছো আৰু এতিয়া ভাল কৰি আমাৰ ভালদৰে চলাই যাতে আমাৰ আৰু উন্নতি ডেভেলপ ৰাস্তা ঘাট কিবা কিবি কতবা বিয়া আছে ৰাস্তা পুল এইবিলাক যদি আমাৰ ভাল কৰিবৰ কাৰণে আমি অনুৰোধ কৰিছো আর প্রমোদ বড় সরকার কই আছে মানে 17 বছরের হাগ্রামা মহিলারি খুব কাম করা নাই আপনি কি বলে এই কি কাম করছি ইহতে একো কাম করা নাই আমার কারণে এতিয়ালৈকে ঘর পোৱা নাই আমি এতিয়ালৈকে আমার রাস্তা ইমান বেয়া ঘর আমার সরকারে ঘর নাই আর বহুত বস্তু এনেকা আমাক কিবা কিবি আহি আছিল আমাক একো দিয়া নাই বহুত বস্তু দিয়া নাই আমাক একো পোৱা নাই আমি দাদা 5 বছরের পিছত আজি আকো হাগ্রামা মহিলারি সারমনি সরকার তো আইলো আর কি আপনি মানে
মনত কিমান শান্তি লাগে আমাক বহুত শান্তি লাগে তাৰ কাৰণে আমাৰ এই ছাৰে আমাক বহুত উন্নয়নমূলক কাম কৰি গ'ল 17টা বছৰত যোৱা 5 বছৰত যিটো ইউপিপিএল চৰকাৰ হ'ল এই চৰকাৰে আমাৰ উন্নয়নমূলক একো কাম কৰা নাই ৰাস্তা ঘাট শিক্ষা দীক্ষা যি আছে চাৰিওফালে আমাৰ অৱনতি হৈছে উন্নতি হোৱা নাছিল এইখিনি আৰু মই ক'ব বিচাৰিছোঁ কিন্তু প্ৰমোদ বড়ো চৰকাৰ কৈ আছে মানে 17 বছৰৰ হাগ্ৰামা মহিলাৰ ছাৰে মানে একো কৰা নাই ই মিছলীয়া ইয়াৰ কথাত আমি বিশ্বাস নকৰোঁ তাৰ কাৰণ প্ৰমোদ বড়োই যিবোৰ আঁচনি লৈছে এটা কামো কৰা নাই আমাৰ বিপিএফ চৰকাৰ বা হাগ্ৰামা মহিলাৰে 17 বছৰ বিগত 17 বছৰত যিখিনি কাম কৰি থৈ গৈছে এই আধৰুৱা কামবোৰো এখেতে কৰা নাই কিন্তু আমাৰ ৰবিৰাম ছাৰে আমাৰ এই সমষ্টিত উন্নয়নমূলক কামৰ কাৰণে বহুতো আধাৰশিলা স্থাপন কৰিলে বহুতো উন্নয়নৰ কাম কৰিব বুলি স্বীকৃতি দিছে মাটিৰ পট্টা দিব মাইনৰিটি মানুহৰ ওপৰত কোনো অন্যায় অত্যাচাৰ নহ'ব 2003 চনৰ 10 ফেব্ৰুৱাৰীত যিটো আগতে যিবোৰ মানুহ আহিছে এওঁলোকে বিটিচিত বসবাস কৰিব এওঁলোকে এটাও মানে বিদেশী নহয় এইখিনি কথা থ্যাংক ইউ ধন্যবাদ दा 5 बोसोरनि परे हाग्रामा महिलारि साननि सरकारा फैगासिनो दङ दा दिनै बेखौ लानानै नोंथाङा बेसेबां गोजोननाय हाबाब बिराद गोजोननाय जों बिराद कर्मकार मावथि जोङो गोदोनिफ्रायनो जों मावनाय बिपिएफआव जों गोदोनिफ्राय मावो जोङो मा होनो बै माबाबो थाबोनाय जोङो बर्डआव बै माबा थाया होमबा जों बिदि थाबोनाय रबिराम सारनियाव गोदोनिफ्रायनो जों ओंखारग्राखा खिन्थु बिराद मोजां मोनदों खुसि मोनदों दा एथ' मानसि बुरजा लोगो मोननानै दा लोब लोब फैदों बयनिबो प्राइमारिनिफ्राय फैजोबनानै गोजोननाय मोनदों रबिराम सारखौ दहाय नुबाय बिराद धन्यबाद आरोखि बिराद बरिया दिनै मामियाबो होनदों मा होनोमोनलाय फेरेंगा दाउ गोसोम बेबोथ' होनदोंमोन जेरै माबा देरहायोबा हाग्रामानि गारियाव बारसोमना थैगोन दा बारसोमथोंसै बियो फैना फैथोंसै बारसोमना थाथोंसै हाग्रामा सारनि गारियाव दा बिथाङा रादाय होनाय बायदिब्लाथ' बारसोमनानै थैनांगौ नङा होमब्ला औ थैनांगौ बियो दा बारसोमनो हागोन ना हाया बिथाङा बेसो गावनि खोथा गाव बारसोमनो हागोन ना हाया दा गावनि खोथा थाबाय बियो जोंनाथ' बारसोमथारनांगौ बियो हाग्रामा सारनि गारियाव सिगाङाव फैना बारसोमथारनांगौ बियो थैंक यू औ दे सेकेन्ड टाइम रायज्लायफिननो हाला 5 बोसोरनि उनाव हाग्रामा महिलारि सारा सरकाराव फैबाय दा बेनि सोमोन्दै मा बुंगोन दाथ' बिराद मोजां परिबेसाव फैबाय हाग्रामा सरकारनि आमोलाव हाग्रामा सरकार देरहानायाव आगोलनियाव मोजां सालायबोखादोंमोन गेजेर खन्द'आव इउपिपिएलनि आमोलाव माखासे लिडारफ्रा माने केलेंकारि खालायबाय ओंखायनो पाब्लिकफ्रा नों आं पाब्लिकफ्रा एसे परिबेसखौ गोदान माबाखौ नागिरफिननानै दा बेखौ परिबर्तन खालामफिनबाय आरो सोलायफिनबाय हाग्रामा सरकारखौ लाफिननाय जाहैबाय आरो दिनै माने हाग्रामा महिलारि सारा रायजो राजाफोरनि अनेक अनसायनाय मोनदों औ आरो बिनि गेजेरजों दिनै रायजो राजाफोरनिफ्राय महिलारि सारा माने रायजो राजाफोरनो माबायदि अनसायनाय होगोन बायदि मोनो आंथ' दा आंनि बिबेकजों बुंनायाव नुनायाव माने मोजाङैनो मोजां सालायलांगोन बायदिखौनो आं आसा खालायदों आरो इउपिपिएलनि आमोलाव माखासे सरकार बेसोर सरकार सालायनायाव बा बोसोर सरकार सालायनायाव माने जेनाखि मोननांगौ मोन्थाय बेफोरखौ मोनाखिसै ओंखायनो पाब्लिकफ्रा एसे खौसे जाफिनदों आरो रागा जोंनानै दा बे परिबेसाव हाग्रामा महिलारि सारखौ देरहाहोनाय जाबाय आरो औ बिराद गोजोननाय मोनदों आरो बाजै 5 बोसोरनि उनाव हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाय गोदोनि सरकारा फैफिनबाय नङा होमबा दा नोंथाङा माबायदि गोजोननाय मोनदों गोसोआव गोजोननाय मोनदों मोजां मोनदों एबारसो जोंनि साननायाबो फुरा जासिगोन नालाय दा मोजां मोनदों दा नोंथांमोनाथ' बिपिएफ दोलोखौ सरकाराव लाबोनो थाखाय गोबां नाजादोंमोन नङा होमब्ला औ दा दिनैथ' साक्सेस जाबाय औ दा सारनिफ्राय नोंथांमोना माबायदि अनसायनायखौ लुबैयो जोंथ' लुगैयो जेनेबा जोंखौ सहाय होनाय एसे रेहाय होनाय बिदिखौ मोननो लुगैयो आरो जोङो बिराद गोबावनिफ्राय थाबोबायना सेस्था खालामबाय थाबाय ओंखायनो अनसुंथाइ एसे मोनबा हामगौ सानदों आरो दा बे 5 बोसोराव नोंथांमोना प्रमोद बर' बिथांनि सरकारनिफ्राय मा मोनखो जोंथ' जेबो मोनाखै ओहो जों जेबो मोनाखै आरो जोंखौ नायखायाखैबो दा बिथांमोनाथ' होनदोंमोन सरकार फैनायनि उनाव माने आइजो माहारिफोरनो माने 75,000 कुरि होनो नागिरदोंमोन सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव दा बेफोरखौ मोनखोना मोनला मोनाखै जों मोनाखै ओहो मानसिफ्रासो बरना होदों जाय मोनथिग्रा जायहा थानाय बेथ' मोनथिखायो गोदोआव माबायदिमोन दा माबायदिमोन दा
बे सरखारा गैयाना गैया माबायदि खस्थ' जादों दुनिया नाङैनो गाबस्रावजोबनांनाय थाखा फैसा गैयै जेबो माइ फाथो बेसर जेबो मैगं थाइगं जेखि फाना जेबो फाननो हायै आरो बेराफारसे बन लाइ बायदिसिना जेबो सान्थि गैयै जेखि खस्थ' मावा मानो जेखि मावनानै जाया जेरावबो सोरां गैया सान्थि गैया ओमफ्राय दुनियानि मानसियानो गाबस्रावजोबनांनाय बे सरखारा माब्ला फैफिनगोन बे सिन्था खालामनानै थानांबाय सब मानसियानो बेबायदि जानानै थादों आरो दा जोङो बे हाग्रामा सरखारखौ दिनै फैनानै बिराद गोजोननाय मोनबाय बिराद सोरां मोनबाय सान्थि मोनबाय सार बेबायदिनो बे संसार माबायानो बेनो बे जेनेबा बे इएमआनो थाबाय थाथों बेनो देरहासारानो बेनो सानफ्रोमबो जै जालांबाय थाथों बेजोंनो सोरखिलांबाय थाथों बे सरखारानो जेब्लायबो थाबाय थाथों दा हाग्रामा महिलारि सारनिफ्राय माबायदि अनसायनायखौ लुबैयो नोंथांमोना जेरैबो बेथ' अनखायो नायखायो गासिबो जेनेबा जोंहाथ' हा हु गैया नालाय सार बाजारसालियावनो थानाय जों मियादिहाबो गैया अननानै गैयैफोरखौ एसे राहा होबानो जाबाय मालाबा हा हुनि अबावबा थानो थाखाय खरलबसे थानो राहा मोनबा हामगौ साननाय दङ आरो आङो हाग्रामा सारमोननाव गोदो उन्दैयावबो थाखानाय दा हाग्रामा सारा आंखौ सिनायला आङो फाथाखाथा साइडनिनो ओमफ्राय बिनि बिबाजैया देरसिन बिबाजै बे कुसुम होननाया सारमाया बिस्रानो बिबाजै मोनलांखादों आरो बे बिनि फिसाइया माबा बेंकआव मावग्रा बेंक मेनेजार बे सारनि बिदाया रजनि नाम ओमफ्राय दा आङो बे सारजों हाग्रामा सारजों दाबायदियाव नुनानै खाथि खाथि मोजां रायलायनो होनलायनो मोनबा आं बिराद गोजोनगौ आरो दा आंहा गैयैनि न'खरबो नालाय सार बिराद खस्थ' बिराद जारला ओमफ्राय दा मालाबानि समाव इसोरा अनबा बिदिनो नुजालायनो मोनबा मोजां जागौ आरो बे हाग्रामा सारजों आरो रबिराम सारजोंबाबो जों बिराद मोजां मोनो जेनेबा बे सरखारा गोदो जों उन्दै समनिफ्रायनो हाग्रामा सारा सरखार जाबोबाय आरो अनेक एम जाबोबाय मोजां मोजां खामानि मावबाय जों लेखाबो रोङा जेबो रोङा जोङो सरायखौनो सिनायनो हाया ओमफ्राय थेवबो जोङो गिदिर गिदिर मानसिफोरनि न'खरावबो थाबोबाय मावै दाङै जाबोबाय मोजां मोजां मानसिफोरजों थाफाबोबाय गाज्रि मोजां खोथा रायलायनाय जोंबो दा एफा एनै मिथिं दावथिं राजनिथिंफ्राव ओंखारबाय नालाय मोनथिबाय आरो बे सरखार थानाय समाव माबायदि सान्थिमोन दा बे सरखार गैयैयाव माबायदि असान्थि जाखो दुनिया नाङैनो खस्थ' जाजोब्बाय बे सरखार फैफिननानै दा जों बिराद गोजोनबाय सोरां मोनबाय सान्थि जाबाय सार थेंक इउ मोजां दा माबायदि मोनदों दे फंसे फंनै आदसा आदै 5 बोसोरनि उनाव हाग्रामा महिलारि सारनि सरकारा दिनै फैफिनबाय फिन खनसे फैफिनबाय दा बेनि सोमोन्दै नोंथाङा गोसोआव बेसेबां गोजोननाय मोनदों गोजोननायखौ माने बुंनानैबो फोजोबनो हानाय नङा ओरैबायदि मोजां मोनदों जेरावनाखि 5 बोसोरावहाय प्रमद बर'नि सरकार खालामनायाव जों पाब्लिकआ गोबां खस्थ' मोनदों मानोना बेयो स्टार्टिंनिफ्रायनो आप टु जोबजासिम बेयो थगायनायजोंनो फोजोबलांबाय नों आं माने पाब्लिक जाम्बा जाम्बिखौ बेनिखायनो जोङो दिनै हाग्रामा सारा फिन फैफिननायखाय सरकाराव माने खौथि खौथि माने गोजोननाय जोंनाव साफ्रोमबो रायजो राजानाव दं आरो आं दा मोनसे आसा खालामो दा बे BPF सरकारा गैयाबाबो 50 बोसोरखौ राजत्व खालामबाय आफ्टार 50 इयार्स उनावसो बैसोर दखल खालामनो हानोबो हागौ बिनि थाखाय हाथारनाय नङा येस फुल हप आइ हप आरो फैगोन समाव BPF गोदोनिफ्राय माबायदि अनसायनायखौ लुबैयो फैगोन बोसोरावबोथ' बे खेबखौनो जों लुबैगोन मानोना आंहाथ' मोनसे आसा दङ जेरैबायदि बियो बै 70 बोसोराव दैदेनलांदोंमोन दा 70 बोसोर दैदेननानै माखासे रायजो राजा भुल मोननानै परिबर्तन नांगौ होननानै डिमान्ड खालामनायाव परिबर्तनखौ बिसास खालामना होबाय खिन्थु दा परिबर्तनाथ' उल्थासो जाहैबाय दा बेनिखायनो ओरैबायदि आंहा आसा दङ माने प्रमद बर'आ बे 70 बोसोराव जेरैखौ मावदों बेनिखाय बियो साबसिन मावगोन बेवहाय फुल आसा दं आरो
बे 17 बोसोराव हाग्रामा महिलारि सारा जेबो मावाखै होननानै माने प्रमद बर' बिथांनि सरकारा बुङो दा बिनि सोमोन्दै मा बुंगोन? प्रमद बर'आथ' जेरै खोथा होगासिनो दङ बेनि बुंनाया गासैबो नंखायजोब आरोखि जेनेबा प्रमद बर'आ दिनै मा मावदों जोंथ' नुबाय 5 बोसोराव जेबो गैया जेरावबो आसि थुनानै देखायनो हानाय दम गैयासो जेबो दम गैया आरो बिसोर सिखारनांगौआ एबाराव दिनै थैखाबाय आरो जिबनाव 15-20 बोसोरा बे सिखारनो हाला बियो मानो होनबा परिबेसा आलादा जाबाय गोदोनि परिबेसा आलादामोन आरो गेजेरनि परिबेसा आलादा जाबाय आरो एबारनि परिबेसा जोबथारनायाव आरो आलादासिन जाबावबाय जोंनो मा नांगौ माने बिसोर होनदों माबा सान्थि जोंनो नांगौ सान्थिखौ बे सान्थिखौ दिनै बिफिबासो बानायसिगोन बिसिनि सरकारावथ' गैला सानसेया मानो होनबा आद्रा जाबाय सिमाङा बेबायदि आरोखि जाबाय आंनि बुंनाया एसेनोसै बहुत मोजां आदै नोंथाङाथ' फुरा बिपिएफजों साजायजोब्बाय बुंनो थाङोब्ला गोसो मोदोम जिउ गासिबो नांगाल जाहैबाय नङा होमब्ला दा बिनि बेलायाव 5 बोसोरनि उनाव दिनै हाग्रामा महिलारि सानि सरकारा फैफिनबाय दा माबायदि गोजोननाय मोनखो? जोंथ' मा होनबावनो हाग्रामा सरकार फैनायाव जोङो थोजासे माने गोसो खुसियै आजावबाय आरो बिनिफ्राय जोङो साबसिननिफ्राय हामसिन मावलांसिगोन हाग्रामाबो सेस्था खालामसिगोन पाब्लिक रायजो राजाखौ बिनि थाखाय जोङो हाग्रामाखौ साबायखर बावबाय दा प्रमद बर' बिथांनि सरकारादि होन्दोंमोन सरकाराव फैनायनि उनाव बिथांमोना न'खर साख्रि होनायनि बाथ्रा दा साख्रि बाख्रि मोनदोंना मोनाखै नोंथांमोननि एरियायाव? जोंनि एरियायावथ' सासेबो गैया साख्रिया बे प्रमद थगायसुलाया बोरै साख्रि होनो हानो बिटिआर सालायजेननायनिफ्राय बियो थगायथाबोजोब्बाय बियो जोब्बाय बिनि परिबर्तना दिनै सेस दंस नरकआव थांबाय गैला आरो जाखारफिननो हानाय नंला दा माखासे साननि सिगां खाम्फा बरगयारि बिथाङा होनदोंमोन इलेक्सन रिजाल्ट बायनायनि उनाव बिपिएफ दोलोआ माने थानाय नंला बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंमोन दा बिनि सोमोन्दै मा बुंदों? इलेक्सन बायनायनि रिजाल्टआव बेथ' बिपिएफआ थाया होनदों बियो गावसिनि इउपिपिएल सरकारासो थानाय नंला दा सेस दोबैलांबाय बिसोर हाखराव नरकआव दोबैलांबाय हाथफ्ला जाबाय सेस बे 5 बोसोरनि उनाव हाग्रामा महिलारि सानि सरकारा फैफिनबाय माबायदि गोजोननाय मोनखो? नोंनि चेनेलखौ फट' नायो जोंहा हाग्रामा महिलारि सारा सरकाराव फैफिनबाय दिनै ना दा बिनि बेलायाव माबायदि गोजोननाय मोनदों गोसोआव? बिराद गोजोननाय गावनि बिखानिफ्राय देरसिन गोजोननायखौ आं मोनदों दा प्रमद बर' बिथाङा दि बुंदोंमोन बै समाव 17 बोसोराव हाग्रामा महिलारि सारा जेबोखौनो मावनो हायाखै होनदोंमोन दा बिनि सोमोन्दै मा बुंदों? मानो मावाखै बे लामा जोंनि नेसनेल हाइवेआ लामायानो मोनसेबो जायाखैमोन सोरबाया थुरिनि न' गिजियाव उन्दुनानै थानांदोंमोन सानखौ नुहुरलायनाय खानस्रिया गोग्लैदेरलायनाय बे थिं न'खौ सोर होदों हाग्रामा सार होआखैबा सोरबा सासेनि मानसिनि न'आव दैखर गंसेआनो गैयामोन बे खल दैखरखौ सोर होदों हाग्रामा सार होआखैबा दा प्रमद बर' बिथाङा बुंदों माने बे 5 बोसोराव गोबां माने हाग्रामा महिलारिनिफ्राय रासिन डेभेलप खालामबाय होनदों मा बुंगोन बिनि डेभेलपखौ जोङो मोनसेबो नुवाखै मा बुंनो जोंनि 6 नं कुसुगाव समस्तियाव उकिल सान मोसाहारिखौ जन्म होनाया आंनि फार्स्ट जोंनि भट केन्द्र नर्थ नारायणपुरावमोन आंनि देरा गोबाय साहानि रुमाव आंनि फिसाला देरसिन उन्दुग्रायावनो बेखौ फार्स्ट जन्म होदों आङो फार्स्ट मिटिं जाजेननाया बिसिडिसि जोंनि गाम्बारि बिलाव जोंनि न'आवनो बियो जन्म जादों होनजायो दिनैसिम जोङो बेखौ देरहानानै जोङो बेनिफ्राय थाइसे थाखा मोनाखै आङो साहा दखान होयोमोन मैगं दखानबो होयोमोन आङो आंनि फिसाया आंनि दखान होनायनि फैसाखौ लायै मिटिं खालायो सावथालफोरखौ बराय मिटिं खालायोमोन आंनि फिसाया ओमफ्राय सोरबा बायदिया मानसिया होनसै नोंना फिसाया एथ' हाजार मोनबोनोसै मानो दखान होबावखो बेफोरबायदि होनोमोन आं दुखु मोनोमोन समाव जोङो बोराय बुरै गेंग्रें गुंग्रुं नांलायनाय बुलायनायबो जायोमोन
ओमफ्राय बेखौ बारग'यै जोङो उकिल सारखौ जोङो देरहाहोनानैबाबो जोङो नैबे फार्स्ट बे आंथ' सनखौ मिथिला बे जोंनि दानि MLA सार देरहालांनाया दाख्लि थांनायावहाय बे समाव आंनि फिसाइया फैदों आंबो फैदों बेवहाय जोङो MLA सारखौ देरहाहोनायाव बिनि बक्सखौ लांनाया आंनि फिसाइया थांफादों सारनि बक्सखौ लांनायाव बेयावबो आंनि फिसाइया बुजादों पुलिसफोरजों मानजा सेरला जालायनाय बुजादों DPMनि बक्सखौ लांदोंमोन बे समाव आंनि फिसाया बुजादों रावबो आयबो होनाखै फैसा थाइसे थाखा थाइसे हराखै आं आंनिफ्राय गाननानै फाहामदों ओमफ्राय बे उनावहाय BTC इलेक्सन फैनायाव हाग्रामा सारनिफ्राय 15,000 सिकित्सा खालायनो होफैदों आं बेखौ नाजावा होनदोंमोन नाङा जोंनो रावनिबो फैसा थाइसे उकिलाबो जोंनो हौवानो जों बे समाव उकिलजों दंमोन 500 थाखाल' होलांदों उकिल सारा 500 थाखा होलांनायाव जोङो गोजोनाखै नों होलांबायबा जों नाजावाखैबो गानबुआव सोना गालांदों आखायाव होलांदों हौवाया जब्रा ओमफ्राय बे समाव हौवाया नैबियाव बे माबा मा होनो केन्सार बायदि दलर जादोंमोन आरो बेयावबो ओमफ्राय बेवहाय नैबे माबायावबो DPF सारनिफ्राय 15,000 होफैनायावबो सासे लेंखनानि NDP हमजानाय दंमोन बेवहाय जेन'बा नैबे फरेस्टनि हायाथ' जेलनिफ्राय बख'नायाव जायानो ओमफ्राय जोंनि हानि माबाखौ हरदों आरो लेखाखौ ओमफ्राय बाव जामिनबो जादों आंनि हौवाया बेखौ बख'नो थाखाय हानि लेखाबो हरदों जामिनबो जादों ओमफ्राय बेखौ लांनायाव गसाइगाव बख'नायाव माबायावहाय अफिसाव थांनायाव आंनि हौवाया एक्सिडेन्ट जानानै खामि हारा बायदों बे खामि हारा बायनायावबो आंनि फिसायनो थाखा थाइसे रावबो हराखै जों हारसिङै थैनांदों जेबो डेभेलप खालायाखै जों मोनाखै ओहो मोनाखै आंनि बिखुनजोआ दिनै थैहां लावथि थुलायनाय 80-90 बोसोरा जाबाय आंनि बिखुनजोआ मेगनाव दं मोदै गयै सावहोदों बे जाथिया बेबायदिनो थैलांगोन आंनि फिसाया दिनै बिसिबां खस्थ' खालायनानै साइकेल जिग' सालायना प्रसार खालाय लंपेन्ट जिहोजोबनानै दिनै थाखा थाइसेबो मोनाबा बे पार्टिया गोग्लैफिननांगौ होननानै आंनि बिखुनजोआ सावहोदों गोग्लैफिनबाय बे फाक्का जाबाय रिजाल्टआ फैबाय जों देरहाबाय बेनोसै आंनि बुंनाया गोजोनबाय जों नोंनि चेनेलखौबो नायबाय थायो सार नमस्कार गोजोनबाय जों सारा बिराद इन्टारेस्ट मोनो जों नायनो दा बाजै दिनैथ' 5 बोसोरनि उनाव सरकार फैबाय नङा होमब्ला दा बिनि बेलायाव BPF दोलोनिफ्राय माबायदि अनसायनाय माबायदि अननायखौ लुबैयो नोंथांमोनालाय जोंनोथ' दा BPF सरकारा 5 बोसोरनि उनाव देरहासार जाबाय दा गासिबो गरिब दुखिखौ नायनो हागोन सारमोनहा बेनो आरो नायनो हागोन एबार दा प्रमद बर' बिथांनि सरकारा बुंदों माने 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया जेबो मावाखै दा बिनि सोमोन्दै मा बुंगोन फंनैसो गासिबो जोंनि हाग्रामा सारानो मावजोबनाय जों BPF माबायाव मा होनो BTR सरकाराव जोङो जेबो मावनाय नुवाखै जिर' औ दा प्रमद बर' बिथांनि सरकारा होनदोंमोन सरकार फैनायनि उनाव माने बिथांमोना गोबां आसनिनि दारै माने आइजोफोरनो गोबां माने अनसुंथाइ होगोन होननानै दा बिनि सोमोन्दै मा बुंगोन आरो अनसुंथाइफोरखौ मोनखोना मोनदिया बिथांनि बुंनायखौथ' जों बुंनायल' नुदों मावनायखौ मोनसेबो नुनो मोनाखै जेबो मावाखै आरोना जेबो मावाखै जोंनि नुनायाव आरो बिथांमोना जे न'खर साख्रि होनायनि बाथ्रा बुंदों मा बुंगोन बेथ' गोजाननि बाथ्रा जोंथ' दिनैसिमबो नुवाखै जोंनि एरियायाव बिदि साख्रि मोननाय आरो दानि जेनाखि देरहालांनाय केन्डिडेट बै केन्डिडेटफोरनि फारसे नोंथाङा माबायदि केन्डिडेटफोरनि फारसे नोंथाङा मा बुंनो सानो गिबियाव खुलुमबाय दिनैनि मैया जे देरहालांबाय BTC इलेक्सनाव गासैबो दैदेनगिरिफोरखौ आं मोनसे मेसेज हरनो सानो जाहाथे गावनि बिबानाव थानानै गाहाय लेभेलाव मोजाङै मोजां बेंहरनो हायो फारफ्रोमथिंजायनिफ्रायबो जाहाथे मोजाङै मोजां रायजोफोरखौ बेंनानै सासन खालायलांनो हायो आरो गोजोन थासारि लाबोनो हायो बेखौनो आं खावलायहरनाय जाबाय बयबो दैदेनगिरिफोरनि सायाव
दा हाग्रामा महिलारि सारनि बेलायाव माबायदि फोथायनाय दं बिथाङादि रायजो राजाफोरखौ मोजाङै नायगोन? बेखौथ' सारखौ बुहुदानो फोथायखायो आरो बै समावबो जे सरखार सालायदों सारा 15 बोसोर देरहानानै बेहायथ' गोबां जौगानाय लाबोदों आरो दानि बिटिआर सरकाराथ' 5 बोसोराव जोंथ' जेबो जौगानायबो नुवाखै आरो मावनायबो नुखायाखै। दा प्रमद बर' बिथांनि सरकारा बुंदोंमोन माने सरकार फैनायनि उनाव माने गोबां गरिब गुन्द्राफोरनो माने थांनानै थानो थाखाय माबा मोनसे राहा लामा होनो होनदोंमोन दा बेनि सोमोन्दै मा बुंदों? रायजोफोराथ' जेबो मोनाखैनो होनो न'खर न'खर सोंहैयो जेबो मोनाखैल' होनो अब्ला जों मा बुंनो रोंनो। दा बिदिब्ला प्रमद बर' बिथांनि सरकारनिफ्राय जेबो मोननाय जायाखैना? जेबो मोनाखै आरो गोजोननाय गैया बेनि सायाव। बेनि थाखायनो दिनै रायजोफ्रा लोब लोब बिपिएफ हान्जाखौ सापर्ट होनानै दिनै आसानि बांसिन देरहाहोनो हाबाय। गोजोन्थों। दा आदा नोंथाङाथ' फुरा बिपिएफनि जाहैबाय गोसो मोदोम जिउ आरो नांगालनि माफा खालायबावनायसो नङा होमब्ला? दा दिनै 5 बोसोरनि उनाव सरकारा फैफिनबाय मा बुंगोन बेनि सोमोन्दै? आङो सानदों आंनि दल बेंक पार्टि आं मोजां मोनदों सिनस्रि सिफायनानै जोंखौ 10 बोसोर सिनस्रि सिफायना दोनदोंमोन। दिनै जोंनि नांगालाव फैफिननायाव ओरैबादि थासारिखौ आं मोजां मोनदों। बिनिफ्राय जोंखौ 30 बोसोरसिम जोंखौ सिनस्रिखौ सिफायनो हानाय नंला। बुजिबाय दा? आं बेखौ बुंनो नागिरदों जोंनि हादान हालामनि जारिमिनखौ जोंनि हाग्रामा सारा जोंखौ नायजोबनांगौ। आं बिनि थाखाय बुंगोन आंबो गसंथानानै बुंगोन हाग्रामा सारजों आं रायज्लायगासिनो दङ। जोंनि हादाम हालामखौ गावनो जारिमिनखौ लाखादों। 1 नाम्बार हादान जोंनि बर'नि थासारि थांनानै थानायनि गोजोनथि थासारि गासिबो होखारजानाय गासिबो जोङो बुथुमना लागोन होननानै गाव बुथुमदों। जोङो बिनि थाखाय गोजोननायखौ जोङो सान्थियै जोंनो गोजोन थासारि जोंनो लुबैयो। बिनि थाखाय आंबो बुंगोन बे हादामाव जाय जाय मानसि दं उदालगुरि ढेकियाजुलि काजिरङा अरुणाचल बेनि मानसिफ्रा जोंनाव फैजोबबाय होखारजानाय मानसिफोर जों खुदुमना लाबोदों। हाग्रामा सारा लाबोना दोनफैजोबदों। बिनि थाखायनो गोजोन थासारिखौ जों लुगैयो आरो जोंनो नांगौ। हाखौ फाथाखौ जोंनो होनांगौ। थेंक इउ।